कमिटि दाबाय आरो बे स्टारिं कमिटिया माबायदि सामलायगोन दरं उदालगुरि समस्तिनि थाखाय भेरगाव बिधानसभा समस्तिनि मोनसे दिनै स्टियारिं कमिटि दाबाय फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि थाखाय आरो जोंनि बे भेरगाव बिधानसभा समस्तियाव जोंहा जिहेतु इउपिपिएल आरो बिजेपि बिटिसिआवबो सरकार आसामावबो सरकार आरो हादोरावबो एबा भारतआवबो जा मिरुआवबो सरकार थानाय हिसाबै जों गोख्रों दङ आरो नैबे भेरगाव जि समस्ति बे समस्तियाव जोङो बिजेपिनि इएम सासे इउपिपिएलनि आं सासे इएम आरो बिजेपिनि सानै एमसिएलए जोंहा दङ आरो गासिबो चेयारमेन जोंहा बिजेपि आरो इउपिपिएलनि लोगोसे आसाम बिधानसभानि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांनि बे समस्ति दा बे हिसाबै भेरगाव बिधानसभा समस्तियाव 1,60,000 एसे बांसिन दङ भटआ दा बिनि गेजेराव जोङो नाजागोन आसामनि भितरनो बयदिन बिधानसभानिफ्राय भट होनाय मोनसे रेकर्ड बेखौ खालामनो थाखाय जोङो थियारि आरो बेनि थाखायनो जों दिनै गोख्रों स्टियारिं कमिटिखौ दानानै लानाय जाबाय बेरेखा हानजाया बुंबाय थादों बिथांमोना जे इउडिएफनि कंग्रेसनि भट लानानै गोबां भोटाव देरहागोन होननानै दिनै बिपिएफनि बिजाथि बिथांमोना कंग्रेसआथ' इतिमध्य बिजाथि होबाय दरं उदालगुरियाव आरो इउडिएफआ बोरै मा खालामो जों बेखौ मिथिया नाथाय दिनै जोंनि बिटिआर पार्टआव दरं उदालगुरिनि जि समस्ति गासै 16टा एमसिएलए समस्ति गोलैयो बिनि सासेल' बिथांमोननिया दङ 15टायानो इउपिपिएल आरो बिजेपिनि दा बे हिसाबै बिथांमोना भट मोननायनि जेबो माने जायगा गैया बेनि अनगायैबो एमएलए स्पिकार आरो गोजोनथाव बाथ्राबाव बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि समस्तिया दरं उदालगुरि बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांनि समस्तियाबो दरं उदालगुरि अखम बिधानसभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि समस्तियाबो दरं उदालगुरि गतिके दरं उदालगुरिनिफ्राय बिपिएफल' नङा अन्य राजनीतिक दलाबो बेयाव भट मोननायनि मिजिङा माब्लाबाबो जाफुंनाय नङा जेब्ला माने खुब खम माने बेसेन गोबां भट लानानै देरहागोन जोंथ' गोबां भट लानानै जोङो देरहानो हागोन जोंहा बिटिआर पार्टआव दरं उदालगुरियाव 11 लाख जोंहा भट दङ बेनि मादाव जोङो जेसेबांखिनि हायो बेखिनि भटखौ जोङो होनो थाखाय नाजागोन बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेकोलॉजी जेनेरेल सार्जारि अर्थोपेडिक सार्जारि लेबोरेटरी अल्ट्रासोनोग्राफी कैजुअलिटी पेडियाट्रिक्स पेथोलॉजी फार्मेसी लापारोस्कोपी सार्जारि एनआईसीयू एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन नमस्कार মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ চিকে ডিমাৰে কৈছো আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আৱাজ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকৈ অৰ্থোপেডিক্সৰ আৰু গাইনোকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয় আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে एक्स-रे सोनोग्राफी এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক সাৰ্ভিস দিবৰ কাৰণে যুগুতাইছো ৰাইজ আমাৰ ইয়াতে ওপিডি যেটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয় তাৰ উপৰি দিনে ৰাতি আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয় গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব ইয়াৰ উপৰিও
যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।